गोरबोनि सायदानो लाबाय नाजाब्लाबो हानाय नंलिया नोङो सबाय नोंजों न'रा रायजो जानायनि थांखि लाबाय जिउफ्रोमबो नोंखौ आरज गाबबाय खुलुमबाय लोगोफोर, बे आंनि गोदान भिडिअजों लोगोसे जाय बिथांमोना गेम गेलेनो मोजां मोनग्रा बिसोरनि थाखाय आं मोनसे मोजां भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना जे खोनाखाबाय जानो हागौ रामि वर्ल्ड गेमनि बागै। नोंथांमोना बे एपखौ डाउनलड खालामोबाथ' डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं, बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। गिबियावनो जोङो डाउनलड खालामखांनायनि उनाव गावनि मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामनांगोन। लोगोफोर बिदिब्ला जोङो फैदो मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामगोनसै। मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामखांनाय लोगो लोगोनो नोंथाङा 41नि ब'नास मोनगोन आरो लोगोसे गावनि लोगोखौ इनभाइट खालामबाबोथ' नोंथाङा बिनि गेजेरावबो ब'नास मोनगोन। फेसबुक, वाट्सएप आरो टेलिग्राम बेफोरनि गेजेरजों इनभाइट खालामबानो मोनगोन आरो। लोगोफोर बिदिब्ला जोङो गेमखौ स्टार्ट खालामना नायनोसै। जोङो गिबियावनो गेलेगोन ड्रागन भार्सेस टाइगार। जोङो बेखौ गेलेनो थाखाय गिबियावनो 50 रुपिसनि एबा 20 रुपिसनि जोङो डिप'जिट खालामगोन आरो बिनि उनावसो जोङो गेमखौ स्टार्ट खालामनो हागोन। बिदिब्ला जोङो गिबियावनो डिप'जिट खालामग्रोना लानोसै। लोगोफोर बिदिब्ला आङो पेटिएमनि थ्रुयै पेमेन्टखौ एड खालामग्रोनानै लानोसै। नायदो नोंथांमोना आंनि पेमेन्टआ जोङो 103 जाबाय। लोगोफोर बिदिब्ला आङो फैसाखौ एड खालामखांनायनि उनाव जोङो गेमखौ गेलेनो हासिगोन। जोङो गिबियाव गेलेगोन ड्रागन भार्सेस टाइगार। नोंथांमोना 10 थाखा जेनेबा 20 थाखा हो, 20 थाखा जेनेबा 50 थाखा हो, बिदिनो एड खालामबाय था। बेनिफ्राय बांसिन मोनगोन, जेसेबां लस जायो एसेबां बांसिन मोनगोन। गेलेनानै मोननाय फैसाखौ जोङो UPI एबा पेटिएमनि थ्रुयै जोङो ट्रेन्सफार खालामना लानो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबोद गोजोननाय थाबाय।